Hello लोगोफोर जोंहा मन्दिराव थांनो नागिरदों मन्दिर नङालै लथायाव थांनो नागिरदों लोगोफोर नङालै लोगोफोर होनलाय लोगोफोर बाज्र'बाय थायो नै हेलौ लोगोफोर जोंहा लथायाव थांनो नागिरदों सोर थांगोन नायबाय थादो जोंहानाव आयंमोनबो फैदों सोलौ नायदो एक्टिंआ नैथिं दं जा मिस्टार डाइरेक्टर बाबु बिथाङा फट'ग्राफारबो बिजनेसमेनबो अमा फायखा मा तारिखौ माबा गनायथि फैजायो फैयोबा खिन्थु माबा मा होनोमोनलाय थास' हानानै होग्रा जानांगोन माबासो बियो बांगालसो जानला मोनला फैनाङा इनाव थास' हाना होग्रा जानांगोन आरो अमा फारामाव आं साहा लोंसै थनिस्का लोङा साहा लोंना दे लोंना टाइम थानो दाखालि बावै जोङो जेडेक्सआ आंजों लायब्रबबाय आरो दायो आरो लायबावनांगौ जाबावबाय आरो ना हाफ्ले हुफ्ले सेस रोङै मानसिफोरखौ लाबोनानै बरबाद खालामजोब्बाय ओमफ्राय दा नैबेहाय टाइल्स लागायबाय थादों नालाय जोबाखै टाइल्सनि खामानिया बहुद दंबावो नै बारा गैला खुन्थायाव नै बिदि वाइट होबाय आरो ना ओमफ्राय नैबेयावबो कालारनि खामानि दं नैबेयाव आरो ग्रिल बहायबावनांगौ दङ माबा दरजा स्टिलनिखौ होनो सानदों आङो नैबेबायदिखौ होआ आरो ना नैबेबायदिखौ एसे बोरैबा नै स्टिलनिखौ होबा साबसिन नुयो नैबेहायबो बाजेटआ खम नालाय स्टिल होजोबनो हायोमोन बाजेटनि थाखाय बिदि होनांबाय आरो ना उनफ्राव नायनोसै मा जायो साहा लोंदों आङो लायब्रबनांगौ जालायबाय रौथायावसो हा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना दे आयंमोन फैदों होनदो ओइ हाजोआव लांफाया नोंखो हाजोआव लांफायालै नोंखो सोर हमथादों नोंखो नों मा जागोन बुंदो मा जागोन नालाय बुंलाय Doniska, what is your name? My name is Nushka Basuldari. Nushka Basuldari. What is your father name? My name is Nushka Basuldari. What is your father name? Basimin. No. Baban nama mana? What is your father name? Baban nama mana? Ayo gimana? No. Okay, good. My father name is Daimu Sumtari. What is your mother name? Huh? Oi, langfaya nङाबा नोंखो मोजां रायलायाबा. Hey, what is your mother name? My mother name is Barsi Busumtari. नोंना धनिस्का बसुमतारी माथो ओइ आं खेबलालै ओइ र' नोंखौ लांफाया धनिस्का आबैजों था ओइ गारि फैयो गारि र' हा गाखैद' धनिस्का हाबदोथ' गाखैदो आइया ओइ था होमबा नोङो जों दा गाखोबाय थांनोसैलाय नै सरकारनि कारपेट बखनायाव जिरायबाय जोंहा मिस्टार जेडेक्सनि कारपेट बखनायाव आंथ' लानो हाथ'वाखै खबसे बायबाय थानोसै र' साखा खबसे नट खबसे ओमफ्राय उनाव फाइनाल लुक जाबा देखायगोन आरो खबसे बायनानै 5 बोसोरसो नांगोन टाइम नांगोन कमप्लिट जाजोबनो आं ससमाया मा थाखोथाय
थांगासिनो दा नै गोमायाखै माबा गोमाया। टेस्ट गैया एकदम बोरमायाल' ओरै खारस'नो नाङा हा एक एंसिबाबो दोननानै आं बारस'गोन आं खालि ओरैनो खारना होनाङा आरो साखाथि तुम तुम टेनाव थांगासिनो दं दा नै माजबाद बारबोबाय दनिस खावरांनो आइ बारनाव थांनो हा आइ बारनाव थांनो माजबादा बारबाय माथो जों दा रौतायावसो थांदों थावा बारायदों बायदि मोनदां थावदिफ्राव फैलायबाय दा नै थाव सोनो बारायदोंना आं दहाय सोरखौबा नुनाय होनाय नुदोंमोन थावा नै बारायलायबाय थाइब्रै बारदों थाइब्रै बारदों ना इस मदिया मेल'डिखौ लोगो हमहैबाय बिनि फैसाखौ दा जोंसो हरनांगासिनो फ्लाइटनि खरसाखौ थावआव आरोना उपाय गैया मालाय मेल'डि चक्लेट गिफ्ट हैलायलायो मदिया इटालियाव थांनानै 106 टाका ओमफ्राय बेसेबां फैसा 38 फैसा पेट्रला लिटारसेयाव ओरैबायदि दाम जाबाय उपाय गैया दा नै बेस्टरामा ओइयाव दान बक्सआव दानहैनो नागिरदों बियो बाबा शिब महादेब भलेनाथ दान होना फैबाय बिथाङा एक बार धोखा खा चुका हूँ दोबारा नहीं खाऊंगा बेजाना मुझे सामसजों होबाय नालाय नोङो बेलसाजों हरसिगोन इसोरा नोंनो दायो नै लोगोफोर जों दा मोनसिगोन टाइल्स दखानखौ ने दनिसखा मोनफैबाय नै जनसन कम्पानि फ्रियावनो प्रमसन खालामबाय थानोसैलां नै मोजांथार मन्दिर मा ओइ राइथिं दं गिदिरैनो दुगैनायाव होनो लांखानोसै नामा खिग्राया इमारजेन्सि जाबा डाइरेक्ट जनानै खिनो हानाय ना बरिया दंलै मालफ्रा नै दै गग्राया हा सिलामा गब्लंजोबो दिल्लीयाव आं खिदोंमोन नामा हटेलाव बागदावलायदों फैलाय एसे मा दं नायबावबा नै ओइलै टाइल्सआ जोंना ओंखारलायबाय दनिसखा मा लांफैदों ओइ जेजे लेथ्रा दं नै बिथिं बाबा भलेनाथ दङ बाबा भलेनाथ दुबाइ ओमफ्राय नै बाबा गणेश हा माथो गल्डनिसो ओइ सनासो नामा इयो सना इयो मोखां सुदों हलाय उन्दैयाबो गणेश बाबा गणेश कफि लोंनो हायोब्रा नोङो सेरलाय साबि होबानो फैगोन नोङो साबि सेर ओइ नै बेखौ फिसिना होब्रा अ दिनैसो मिथिदों जों दा ओइ सा लोंबा नै सा लोंबा मालिकआ हरगोन Hola, Carlo. लागाव थिगानो गोथाव ना र' लोंनायनि आंबो र' लोंनि र' कफि लागाव
Ơi đi xuống bãi. Đi xuống bãi không này. बेखौ नांला ओइखौ होदो Đi xuống bãi lên này. Ai rồi mà bị cụt sữa. 사놓으시던 거예요. 내려 구둥 내 맘이. 너랑 능랑다. muslim bro. muslim bro. Bah limitnya kok kayak mati bustualah. So finally लोगोफोर जों दा नै कफि लोंसै. शुगर कम हो गया शुगर है क्या इधर शुगर फ्री सिनी गैयालै सिनी गैया गुरुंदार सिनी गैया गोखासो थावा ना वा तुम लोग आच्छा आं अलवेज हेन्डसाम खाना जेरै एंगेल लागोन मोजां नुखागोन आंखौ ओके मेरे साथ अन्याय हुआ है तुम तेरे यूट्यूबर नि हिनजावफ्रा नै दख'नाखौनो गाना नै इथिंबो दख'नाखौनो गाना बिसोरो चलो थांसै फाइनालि लोगोफोरजों दा नै हेल्थ लाना फैनानै माजबादनिफ्राय फिनलायबाय आरोना ओमफ्राय फास्टफुडआव बायदिसिना जानो नागिरदों नैथिं कनिष्कामोना जाखांबायानो चिकेन चाउमिन जादों नैथिं जानायाव बिराद बिजि रायलायनो टाइम गैलायलाया नैथिं रेस्टुरेन्टआवबो जाबाय बेलेग टेस्टि बियो दाउ बिबु ओहो अमा बिबुनि माखो आंबो दा जानोसै नै चिकेन पास्ता जानि चिकेन पास्ता डेन्जार गोथाव चिकेन पास्ता गोथाव जायो थ' लोगोफोर फाइनालि जों दा न' सफैबाय न' मोनफैबाय ओमफ्राय टाइल्सखौ बोख्लायनोसै आरोना इन्ड'नेसिया ओंखारलांगौबायानो मालाय न' मेथाइ लादो टाइल्स बोख्लायनांगोन दा र' नै टाइल्सआबो हायालै एसे बुरजाखौ हादों हायो बेयो गरमा जायो होमबा जिम खालामग्रा मानसिया हाबा जानानै फिदिं खानसै दे फिदिं आजौ दे फिदिंखौ नोङो नै लाजिलै खावालिसो गैला ओइ माबायावसो दिखियावसो दंमोनदां बे गारि सोरनि फैसा गैयानो थाबोनाय बायदि मोनदों दे थांबाय था होमबा ना सेन्देलबो जरानि थाबोनाय बायदि गुड नाइट सेन्देल जरानिया लाखिदो बाय बाय सी यू टुमोरो ओके कल मिलेंगे और मिलते रहेंगे ओके दे माना गुड नाइट ओके गुड नाइट बाय बाय नौटा जासिम टाइमा टाटा सुमु बाय हा थांदो ओइ अबाव थांनायनि दा हा थांनाय मेगना दासो रादों ना उन्दुबोनानै गारियाव टाइल्सआ नैयाव दोनफैफिनबाय मोनथाम नांबावगौ जादोंमोन लायब्रबनांबाय थ' लोगोफोर मेंबाय ओंखाम संनानै जाबावनोसै दायो ओमफ्राय उन्दुनोसै थ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय मा होनदों बाय बाय होनदो दे बाय बाय गुड नाइट होनदो गुड नाइट उन्दुनो ओंखारनाय जाथारला थांसै थांसै दे